पनीर खुलुमबाय लोगोफोर दिनैहाय आरोबाव सार बिरजय ब्रह्म थैनानै थांनाय बिथांनि सारादु दा बे सारादुनि भिडिअखौ आङो जागायबाय नैबे सार बिरजय ब्रह्मनि गोथै हाखरनिफ्राय दा गोथै हाखरा नैबे अबस्थायाव दं बिथांमोना माने दहाय हाबाफारि लाखांबाय आं मोनफैस्लामाखिसै दा सोरगिदिं बिबारजों साजायनायफोरखौ जों नुफैनो मोनबाय नै बिबार बावनायफोर बैयाव दङ आलारि बाथि जोंगासिनो अब्ला आं जागायनि गेटनिफ्रायनो दा गेटनावहाय एबा हाबग्रा मोखाङाव नै बेबायदि साजायदों इन लाभिं मेमरि अफ बिरजय ब्रह्म दा गामिनि मानसिफोराबो बाहागो लानो फैदों बयबो गामिनियाथ' बाहागो लाखागोन नाथाय गामिजों लोगोसे गोजान गोजान जायगानिबो बाहागो लाफैदों गिदिर गोलावफोरबो आरो गावसिनि धोरोमनि माखासे सुबुंफोर न'नि सुबुंफोर बेबायदि आरो दा जोङो नायलांनि नैबे हाबाफारिनिफ्राय बेनो जादों जाहैबाय जैग' होनाय होननानै बुङोनो ब्रह्म धोरोमनि बियो मोनसे मेन हाबाफारि दा सारादुनि नामाव सार बिरजय ब्रह्मनि बिथांनि मुङावनो बे जैग' होनाय हाबाफारि दा नायलांनि बिसोर गासिबो स्टुडेन्टसफोर आरो स्टुडेन्टफोर गोजा दा बाबुफोर नोंसोर दा सार बिरजय ब्रह्मनि स्कुलनि स्टुडेन्टसफोर दा नैबे जाहैबाय बिबार बावग्रा जायगा नैबेजोंहाय बानायदों दा बयनिबो थाखाय जायफ्रा फैनानै बिबार बावफैनो गोसो नैबेयाव बानायदों जायगा नोंथांमोना नायनो हागोन दानिया एसे संनाय खावनाय आं एसे गय जाबाय माने संनाय खावनायखौ एसे दिन्थिनि माबायदि बानायदों मा बानायदों दा नैबे जाहैबाय पनीर ओंखाम लाब्रा सयाबिन मटर नैबे आदाया मेनेजारनो आइटेमा मा बानायदों दे खोन्थादो जायिन खोन्थादो जानायाथ' माथो बेदरबो गैया नालाय बेखौनो पनिर बेदर आरो मिरामिस लाब्रा लुब्रा मटर दालि बेदर ओमफ्राय दालि झल ओंखाम बेनोसै मैगं हानायाबो जोबाखै माथो जोबथ'वाखै मानि बियो अनला नैबे आलुखौ अनलायाव होदेर दोनो आच्छा पनीर नैबे जाहैबाय मैथा बाथोन मोनसे स्टुडेन्टफोर बिसोर नानिमोना गासै स्टुडेन्टफोरनो बे स्कुलनि ओमफ्राय साहा लोंनायाव रानदों बा खायसे जिरायदों नै बेनिफ्राय खनासेजोंहाय गावसोरनि ब्रह्म धोरोमनि माखासे सावरायनाय जथुमदों नै बेवहाय जागासिनो दङ नै दा गोबां मानसिफोर जमा जादों लामा मानसि गारि जोब बेनिफ्राय ओरै स्टुडेन्टफोराबो बुंफबनानै दङ नै बिरजय सारनि स्टुडेन्टफोर दा मा क्लासनि दं क्लास 8, 10 SSLC मेट्रिक MA BA निबो दं ना मारा नोंसोर हस्टेलाव थायो नामा हस्टेल
मा होनोमोनलाय नोंसिनि स्कुलनि नामखौ गुरुदेव कालिचरन ब्रह्म एकाडेमि नैबेथ' चाइनानिसो मानसिया क्लास जाखायाखै नामा दिनै ए दा ओरै जेरैबो मानसिफोर बुंफबनाय दा जैग' होनाय आरोबाव जयै नै लास्ट नामा बेनो लास्ट ना जोबनाय जैग'खौ फोजोबनो नागिरबाय नै दानिया आङो नैबे ब्रह्म धोरोमनि माने प्रसारकफोर होनना बुङोना नैबे आयंमोन ओरैबो दङ बिसोर माने फुजाखौथ' होगासिनो दं सारादुआव ओमफ्राय गोबाङा दासिम मिथिया जानो हागौ आंबो मोजाङै मिथिया माने ब्रह्म धोरोमा सारादु खुंनायाव बिसोरनि धोरोमनि बायदिब्ला मा ओंथि दं मा फोथायनाय दं बेखौ जों एसे मिथिना लागोन आरो श्राद्ध माने श्रद्धा श्राद्धनि तात्पर्यआ जाबाय श्रद्धा होननाय जायो श्रद्धा माने सिबिहरनाय बिनि आत्माया जिथुनाखि मानसिया थैयो थैनाय समावहाय मानसिनि आत्माया तत्क्षणात माने हठात माने बियो जिउमा इसोरजों अर्थात आफा इसोरजों बिनि आत्माया एक जाहैया पजिटिभ जानो हाया आरो बिनि थाखायनो जों बेनि आत्मा लाभनि थाखाय जोङो परम ब्रह्म ज्योति स्वरूपनाव आफा इसोरनाव सृष्टिकर्ता जायखौ जों गड होनना बुंदों जेनेरेटर अपारेटर एन्ड डिस्ट्राक्टर इसोरनि मिनिङा बे थामथि गोहोनि जायहा माने बिगोमा अधिकारी बे मथे माने जोंहा बेखौ माने जग्यनि माध्यमजों आरो जे जग्यआ माने जे जग्य कर्मखौ मावोब्ला इसोरा गोजोनो होनदों बिरजय ब्रह्म आफाया दा बिनि आत्माया जाहाथे परम आत्माजों जों जाबाय जिब आत्मा बे जिबि आत्माया जेलानाखि जिउआ रुंसारि जायोब्ला मानसिनि आत्माया तत्क्षणात माने जिउमा इसोरजों थाहैनो जायगा मोना सोरगो रायजोआव हाबनो हाया बिनि थाखाय जोङो गोथां सुबुंफ्रा बिनि जानानै बे जग्य कर्मखौ मावनानै बिनि थाखाय जोङो क्षमा बिखा प्रार्थना होनानै जाहाथे परब्रह्मजों तार गुदि इसोरजों माने बिनि आत्माया बिलीन जायो जग जाना थायो पजिटिभ दा नोंथांमोना एसेब्लाबो मिथिबाय ब्रह्म धोरोमनि सारादुनि बिसय दानिया नायदिनि जानाय लोंनाय दा जागासिनो दङ नै दा बयनिबो थाखाय जानाय बानायदों सारादुनि मुङाव दे जाखांबाय मादैमोनहा